हासुनो नागिरदों नामा जोंलाय वाव आं सानदोंसो हाजों मोनबायदां आरो गाखोबावनांगौसो नै गाइस जोंहा दुगैनो थांगौ नैबे हाजोआव मा हाजो होनोमोनलाय नामा जों मोनथिया नामखौ दोनना फैगोन जों दिनै साइन बर्ड होना फैगोन मोनथिया ओरैबायदि आरो लामाफ्रा गाज्रिलाय बहा दुब्लि थांनांगौ ओरैनो थांनांसै ल'सो लानानै हेलमेट गानबाय गरमजों थांनायनि देग्लायसो जोङो नै बोरै थान्दा थान्दा जाला थैसिगोन ओरै ससेखौनो बै हा ए बाहाय फाग्लासो जायो देन्जारखा नै वासोला जालानायाव नै टावार गैया लाब गैया नोङो टावार नाङा देन्जार जायगायाव फैबाय टावारबो नाङा आयौ रानसावजोबनाय अखाबो गैया माबो गैया नै गोरान जोब गाइस ओरैबायदि खस्थ' जाबाय जों बुंनांला सयथिबो मोनसिगोन बेसे गोजान हा मेंबाय नामा जाला गोलोमफुबाय नै सफैसिगोनानो आरोना आसला गोलोमजोब्बाय नै जाला गोगोम गोजानखा बबेथिं लाबोखोलै बिजुआ जोंखौ क्या जंगल बारी है हम लोग का क्या जाएगा है रे ये जंगल बारी हैश और जाबावनांगौलै बिजाबो जा गुसु मोनलै बाहाय गिबि मोननो दिया हैश जायगाया जोंना बेसे गोजान दंबावो जालालै मेंनाया हाग्रा गुदु फैद' फाइनालि सफैबाय आरोना जों मा बुस्थुआ बिसो आयु लामाया नुबाय सिंसो हाबनांगौ फाग्लासो जागोन आयु गिथाव लामालै बुंनांला गाइस ओरैबायदिखा फाइनाल सफैबाय जों बेवहायनो गिबिखा जायगाया नै मोख्रा दंबाय खारबाय हैस खस्थ' जायो ना फाग्ला हैस जाला नुजोब्बाय सिदोब बेफोरखौ लामा आयौ हैस नुबाय जायगाफ्रा आयु सेस जायगाया हैस मानिबाय आं गाइस ओरैबायदि खस्थ' जायो बाहाय दुसै बाहाय दुसै गिबिखा नै जायगाया सकसकाना बेनो जायगाया गाइस ओरैबायदि हेभिखा दै हेभि जाबाय बाहाय दुगैसै नामा हेभिखा नायदो दैया हा नुबाय दैया देन्जार खस्थ' ओरैबायदि खस्थ' नायदो गाइस बुंनांला आयौ नुबाय दुगैग्रानि बे जाबाय खस्थ' गोलोमदै खारनोसै जों बे फिस्ला थागोन फिस्ला थागोन बायो फिस्ला अन्थायाव फिस्ला थायो अन्थायाव बाबु बिरादनो
नै बाहाय गोग्लैबाथाय होलांबाय जों ओरैबायदिखा आरोना नुबाय वाव फाग्लासो नै देन्जार रिक्सखा आरो नुबाय नै बाहाय गोग्लैबाथाय गैला आरोना जों ओरैबायदि रिक्स थाबायदों नै गाइस ओरैबायदि रिक्स बिथाङा मिथिगोन गावनि उनाव गलांबाय गैला आरोना ओरैबायदि रिक्स फैदों जों वाव बेस्ट प्लाग नै फाइनालि जों सफैबाय गाइस आसुवानो लगायसिगोन होजोब गासिबो गोसोथारबाय लानोसै नै जोंहा दैजोंसो जोंहा नै माजों लायो दैजोंसो ओरैबायदि आरोना जों नै बिसि गोजौआव दंफैयो जों नुबाय गोजौआव पार्टि जानो फैयो प्लास्टिकखौ मालाबा दागार नै बेखायब्रा प्लास्टिक जानो नुबाय जों गाहायाव गारहैगोन सावगोन बेखौ जानला मोनला गारनाङा बाहाय लाबोनानै गाय बे आं मबाइल पाकेटसो मबाइलखौ सोगोन दै फिसिबाय नालाय खेनानै मिस खालामदो दे जालमुरि लगायबायलै Lim cả thằng ơi. Lim cả thằng. Hả? Đã cứ sang đây mà. Wah, aslang kau ni. Oh God, six pack. Wow. Aslang dulu ni. Ada kau budi dikalah budi. Six pack. Wow. Oh God. Six pack. Wow. Ini aslan ni bani. Ini dia. Wow ni. Guys, sok-soknya dong, sok-soka. Wow. Saya kau jangan mina. Kui biru meni wajib apa? Cycle dia, manu ke ami cycle dia.